अन्थाथ' उन्दु नामा नुवाखैलै नोंसोरनि बाजै ओंखाम मोनजायाखैना टेनसन जासिबाय बे सोर नेगासिनो आङो दा जि भिडिअखौ देखायगासिनो बे हाबानि सिगांनिमोन पेन्डेल बानायनाय गेट बानायनाय बेमोन जों खामानि मावनायमोन बे जाहैबाय बरायबाय जाहैबाय वेल बे जाहैबाय खाम बे जाहैबाय नाम हौवानि नामा थेपामोन आरो ना होमबाबो नाम गोदान लिरना होबाय महेस्वर लिरना होबाय माने खामानि गासैबो मावगासिनो नैलाय हौवा गोदाना बिराद खुसि जादों माने ना आसोला नैबे जाहैबाय नुवाथारि बाथौ बे जाहैबाय बाथौ माइनाव डेक'रेसन अलरेडि कमप्लिट जाखाबाय हाबाया गाबोन जागोन गाबोन फैनोसै जानो हिन्जाव गोदान थुखैगोन ओमफ्राय नैयासो हौवा गोदान थुखैगोन ए जिमान थालिर दंफां जावदो माने गासिखौबो आंसो जावजोबदो हारसिं बिराद खस्थ' खालामनानै एकदम ट्रेनालि बारना पार्क खाथिनि बायसि लाबोदो थालिर दंफांफोरखौ माने आङो बिराद खस्थ' लाबोदो आरो ना The next day. Hello guys, good morning. दिनै सोरांबाय मैयानि दिना थांबाय नालाय आगो दिनै दिन फैलायबाय हर थांनानै दिन फैलायबाय ओमफ्राय मैया हाबायाव खामानि मावहैदोंमोन हाबायाव खामानि मावना थानानै एसे हर जाबोदोंमोन आरोना ओमफ्राय हर जाबोबाय ओमफ्राय दा सिखारनानै ब्रास सुना लानोसै बेनि उनाव आगो हाबायाव खामानि मावनो थांफिननांगौ आरोना सिथ्ला सिबगासिनो हाबायाव थांनायनि सिगां न'आव एसे एनै खामानि दं न'आव एसे खामानि थानायखौ मावनानै लाग्रोनोसै अमा आदार गैला अमा आदारखौ फुदुंना लाग्रोसै अमा आदारखौ फुदुंखांनायनि उनाव आरो ब्रास सुनानै मोजांनो देलायनानै दुगैनानै थांनोसै हाबायाव सिख्लाफोर नायनो नै अरखौ सुखांनानै नै बे दैखौ दा गोदौहोनोसै गोदौनानै गुन्दै सुन्दै होनानै माने ओंखाम खालायफोरखौ होनानै अमा आदारखौ होनोसै आरोना नोंसोर गासैबो बुंबाय थायोना आदा भिडिअखौ एसे गोलाव लाबो माने भिडिअखौ एसे गोलाव खालामनोसै दिनैनिखौ दानाबा ब्रास होनोसै ब्रास आंना नैबे कलगेटआबो कलगेट आया कलगेट गैला नामा नोंसोरो हा कलगेट गैला बे कलगेटआनो गैला माथो कलगेट गैला 2,000 years later. मोनबाय कलगेटआ बोरैलै केमेराया नै मोनबाय एसे मोनबाय जाहाथे साफा जाया मिथिला बिदिनो होनोसै आं दा ब्रासखौ हुखांबाय ब्रास हुखांनानै अमा आदाराबो गोदौबाय दा गोदौखांनायनि उनाव दुगैनानै आराम थांसै अमा आदाराबो गोदौबाय ओइ फाग्ला गरमथार माथो थांसै हाबायाव दुगैयै लोमै जोङो दा ओंखारबाय हाबानि थाखाय थांनो थाखाय बोराय बुरै रेडि जानानै एकदमबारे माबा जन्था गैया नालाय सेन्देल दोन फैबाय आरोना आङो ओंखारबोबाय दाना गेट मोनसिगोन नै अन्थाथ' उन्दु नामा नुवाखैलै साइज नुखाया नों जिमान देलायबाबो साइज नुखाया नोंखौ साइजखौ नुखाया नायखो आं साइज नुयो दा जों बोराय बुरै एकदम थाबायना फैगासिनो माने नै साइकेल लानानै बन्द'नि साइकेलखौथ' लाखिदोंमोन माने आंना बाइकआ बायजोबना दंमोन नालाय ना बुरिया गिफ्टखौ लादोहाय मा दं गिफ्टआव काप दं कापसो कापजों फ्लेगजों गैला खम दामि बुस्थु मा बुंनो आरो थांगासिनिफ्राय एसे गोजान दंबावो साइकेल पला साइकेलानो खारथाराखै ओइ बुन्दु मोना नेगासिनो मिटा मोना जोंना हौवा हिन्जाव बिसोर सानै नेगासिनो खोमा इसा बुराय बुरै नै मिटाला न'आव बेनो इसा न'निफ्राय दा फैबाय नै सिगाङाव थांग्रोबाय आसले हिन्जावखौ गारनानै ओमफ्राय दा सानैया बोरो हायेन सासे लाजिनो मिटिनाया लाजियो माने जोंहा बोराय बुरै सबबो ज' ओंखारबोजोब्बाय माने हाबायाव बेदर जानोसै ओमफ्राय थिगसे ना मानो मिटिनि
दुगालिनि सासे सिगां थांग्रो माने गोदान गाननानै हिनजावखौनो गालांबाय नै बेसेरा हारसिं उनाव थालांबाय बेखौथ' मा बुंनो बेखौ बाद इखौ हाबाथालियाव मोनफैबाय माने दा कपिराइटसो नांगोन खोमालै नोंसोरनि बाजै ओंखाम मोनजायाखैना टेनसन जासोबाय बे सोर नेगासिनो बिथिं मिथिनियाबो नै नेगासिनो लाजिदो नै बरिं जाबाय बेखौनो नेगासिनो नै दासो प्लेट मोनबाय जानोसै ओंखाम गैयाबा ओंखाम लाबोदो आंनिया रानदो निरामिस बाजारखौनो मोनजादिया हाबायाव फाग्लासो जोबना होबाय जाहैबाय माने có lời học xưa anh ấy nghĩ xưa ngày cơ vọng mưa lên bầu nhớ mưa lên bầu đau người nó thấy nên mình ba lần I love you nên cũng ngày đầu फाइनाली गाइस जाखांबायबो लोंखांबाय माने लोंनो मोनदिया आरोना दैखौ बुंबाय आरोना लोंबाय होननानै माने इसोर बेदरखौ एसे बुरजा जाबाय आं नाखौ दरनैल' मोनजाबाय ओमफ्राय दा जाखां लोंखां न'आव थांसै न'आव थांनानै दा न'आव थांलायनोसैबा ना दे बाय जोंहा बुरै थांसै इथिं जोंना इथिं सिगांथिं थांनांगौ आरो एसे नामा सिरि बेसे बुरजा जाखो ओंखामखौ बुरजायानो जाबाय हाबानि ओंखामखौ खहाबदो बुरजा जाबाय इसिनि बेदरखौबो बुरजा जाबाय आरो नों जाखायोना एसे बुरजायैनो गारि बिदिनो उनाव इथिं फै थांसै ओमफ्राय गाइस ओइ बुरि ओमफ्राय दा न'आव दिनै ओंखाम जाबावला आरो जालायलायनांलालै रानिनि थाखाय संना होनांसिगोन आरो ना जों जाना फैखाबाय नालाय दा जाला ओमफ्राय न'आव रानिनि थाखायल'सो संहैनांसिगोन आरो ना ओमफ्राय दा मोनाबायबो खोमसिरोम जाबाय खोमा आंना आरो केमेरा बारा मोजां नंला माने डिसप्ले सोलायदो नालाय सेफायना होदो इयो फार्स्ट फैग्रानो आं सिफायाखै एसे सिफायदो सेखनायाव गावानो होआ होनायाव इयो बायलांदो माने ओमफ्राय बानायनानै 3000 थांलायबाय इयो ओमफ्राय दा केमेरायाव धुला हाबजोबनानै केमेराया बारा मोजां नुला माने बेनिखायनो बाय गाइस आरो लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ